सानखान्थि चैप्टार 7.1 बेनि आङो सिगाङाव मोनसे भिडिअ बानायखांखाबाय बेनि माखासे सिनायथिफोरखौ होखांखाबाय 7.1 नि जानथाय मावसुलुनि फर्मुलाखौ आं खिन्थाखांखाबाय हमना ला मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय दिहुननायनि फर्मुला जेरै बिन्दो मोननैया PQ बिसोर मोननैनि गेजेरनि जानथायखौ दिहुननोब्ला फर्मुलाया मामोन जोंना x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square नैबे फर्मुला बेखौनो मा होनना बुंदों जोङो जानथाय मावसुलु माना बे फर्मुलाजोंनो जोङो 7.1 आव थानाय बिजाबाव थानाय सोंनाय माखासे सोंनायफोरखौ जों दिनै सल्भ खालामगोन बे 7.1 आव से नाम्बाराव दङ नैबे कुइसनाव दङ से नाम्बाराव गाहायाव होनाय बिन्दोफोरनि गेजेरनि जानथायखौ दिहुन बेयाव मोनथाम होदों रमान नाम्बार 1 रमान नाम्बार 2 रमान नाम्बार 3 आं बेवहाय जायखिजाया मोनथामनि मादाव मोननै सल्भ खालामना दिन्थिगोन बेनिनो फार्स्टआव आङो नैबे रमान नाम्बार 1 निखौ सल्भ खालामनि रमान नाम्बार 1 बेवहाय जोंना मा 2 3 आरो मोनसेया 4 1 बे मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथायखौ दिहुननांगौ बे मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथायखौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांगोन बे मोननै बिन्दोखौ नोङो AB बा PQ होननानै हमना लानांगौ हमना लाखिनोबो बानायनो हायो लिरनो मोजां जानाय बायदि हमना लानि हमबाय PQ हमनि नैबे बिन्दोखौ P हमनि आरो बे बिन्दोखौ Q हमनि 4, 1 अब्ला जानथाय मावसुलु बायदियै PQ समान फर्मुलाखौ होनि x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square बे जानथाय मावसुलु दा बेबायदियै माबोरै दिहुनो जों बेखौ नैबे जोंना P आ बेयो x1 बेयो y1 बेयो x2 y2 अब्ला बेवहाय जेरै दं ओरै होदो जों x2 आ जोंना बेसे x2 आ नैबे 4 नैबे माइनास x1 नि माना 2 बे होल स्क्वायर नालाय होल स्क्वायर होबाय प्लस y2 नि माना 1 माइनास फर्मुलानि माइनास y1 नि माना नै 3 होल स्क्वायर बे रोखोम खालामनांगौ 4 निफ्राय 2 माइनास खालामबा 2 स्क्वायर दं नालाय स्क्वायर प्लस माइनास 3 निफ्राय 1 माइनास खालामबा माइनास 2 जाबाय स्क्वायर दानिया 2 नि स्क्वायरा 4 प्लस माइनास नि स्क्वायरा प्लस 2 नि स्क्वायरा 4 मोननै जाबाय बेखौ 2 into 4 दा नैबे 4 खौ बे रुटनि बाहेरायाव दिहुनगोन एबा 4 नि बर्ग रोदाया जोंहा बेसे 2 रुटनि सिङाव 2 आ 2 into बेनो दिहुननो गोनां नैबे बिन्दो मोननैनि गेजेरनि जानथाया बेसे जाखो 2 रुट 2 बे रोखोम खालामनाय जायो जानथाय मावसुलुजों रमान नाम्बार 1 निमोन बियो थांबाय दानिया रमान नाम्बार 1 नाम्बार कुइसनाव मोनथाम दंमोन मोनसे बानायबाय आङो नैबेखौ बानायथ'ला फरायसाफोरा एक्सारसाइज खालामनाय बायदि बानायथोंसो बियो आं नैबेखौ बानायनोसै रमान नाम्बार 3 खौ रमान नाम्बार 3 आव मा दङ ए डाइरेक्ट हमफानोसै जोङो बेखौबो ए बिबो हमनो हायो आरो हमबाय लै ए हमनि जोङो फार्स्टखौ नैबेखौ ए बिखौ जोङो ए हमबाय आरो मोनसेखौ बि हमबाय माइनास ए माइनास बि खौ बि हमबाय माइनास ए माइनास बि अब्ला ए बि बिन्दो मोननैनि गेजेरनि जानथाय फर्मुलाखौ होबाबो जायो होआबाबो जायो जायफोर बुजिखादों बेखौ फर्मुलाखौ होबाय थानो दरकार गैया बा बुजियोबाथाय डाइरेक्ट बेयो x2 माइनास x1 माइनास x2 निफ्राय x1 दानख'नांगौ जोंना फर्मुला मथे बा माइनास ए निफ्राय बेखौ दानख'नांगौ माइनास ए होल स्क्वायर होनांगौ प्लास बियो y2 बियो y1 माइनास बि निफ्राय बि खौ दानख'नांगौ माइनास बि निफ्राय माखौ दानख'नांगौ बि खौ दानख'नांगौ होल स्क्वायर होनांगौ ओरैजाय दानिया मा जागोन बेयो
माइनास ए माइनासजों माइनास प्लास जायो खिन्थु सिना माइनासानो थायो ए जों ए प्लास खालामबा 2a होल स्क्वायर प्लास माइनासजों माइनास प्लास जाबाय खिन्थु सिना माइनासानो थागोन b जों b प्लास खालामबाय 2b जाबाय होल स्क्वायर रूट ओवर माइनासनि स्क्वायरा प्लास जालांबाय 2 नि स्क्वायरा 4 बेनिफ्राय a स्क्वायर प्लास माइनासनि स्क्वायर प्लास जालांबाय 2 नि स्क्वायरा 4 बेनिफ्राय b स्क्वायर दानिया बेवहायबो 4 दं बेवहायबो 4 दं नों 4 कमन लाबाय जों 4 कमन लानोसै 4 कमन लायोबा बेजों बेखौ रानफिनदो 4 जों 4a स्क्वायर रानोबा 4 जों 4 दाननानै मा थासिगोन a स्क्वायर प्लास 4 जों बेखौ रानहरबा 4 जों 4 दाननानै मा थासिगोन b स्क्वायर थाबाय दानिया 4 नि रुट दङ एबा 4 नि बर्ग रोदा ग्रोब बर्ग रोदा दं बेहा 2 जायो रुटनि सिङाव a स्क्वायर प्लास b स्क्वायर थाबाय बेखौ जों जेबो खालामला बेवहायनो दोनबाय बिसोर मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाया 2 रुट ओवर a स्क्वायर प्लास b स्क्वायर बे रोखोम 1 नम्बराव मोनथाममोन मोननै बानायबाय मोनसे थाबाय बे मोनसेया फरायसाफोरनि थाखाय दोननाय जाबाय आरो फरायसाफोरा बेखौ बानायथोंसै दानिया 2 नम्बर दंमोन 2 नम्बरनि सोंनाया बिदिन्थियाव दंखायो बिजाबाव नायबानो बेखौ हागोन ओंखायनो 2 नम्बरखौ बानायालासिनो आङो 3 नम्बरखौ बानायदो 3 नम्बरनि सोंनाया जाहैबाय 1 5 2 3 आरो -2 -11 बे बिन्दो मोनथाम बे मोनसे बिन्दो बे मोनसे बिन्दो बे मोनसे बिन्दो बे मोनथाम बिन्दोफोरा से हांखोआरि नंगौना नङा दिहुन होनना बुंदों माने बे बिन्दोफोरा नैबे दोंसे गोथों हांखोआवनो थानाय नंगौना नङा होनना सानदों माने हमना ला बे मोनसे बिन्दो बे मोनसे बिन्दो बे मोनसे बिन्दो बे 1 5 मोनसेया 2 3 मोनसेया -2 -11 बे बिन्दो मोनथामबो बेफोरबायदि से हांखोआरि एखे लाइनावनो दोंसे गोथों हांखोआव थानाय नंगौना नङा होनना सानदों नंगौना नङा दिहुन होनना बुंदों अब्ला बेखौ दिहुननोबाथाय जों मा खालामनांगोन जों हमना लादो आरो जों बे 1 5 बिन्दोखौ a 2 3 बिन्दोखौ b -2 -11 बिन्दोखौ c होननानै हमना लाबाय जुदि बिसोर मोनथामबो दोंसे गोथों हांखोआवनो थानाय जायोबाथाय मा जानांगोन जोङो गासै बेसे a c गासै टटेल लावथाया जोंना टटेल डिस्टेन्स बे गासै जानथाय a c बे टटेल जानथायखौ मा खालामनांगौ जों a c समान मा जानांगोन a b प्लास b c नै बिदि जानांगोन अब्लासो बे मोनथाम बिन्दोफोरा दोंसे गोथों हांखोआव थानाय जागोन बिदि जायाब्लाथाय बे मोनथाम बिन्दोआ दोंसे गोथों हांखोआव थानाय से हांखोआरि जानाय नङा जों बेखौ आनजाद नायनोबाथाय मा खालामनांगोन बिदि हमनानै a आरो c मोननै बिन्दोनि जानथायखौ दिहुननानै मा मोनो a b गेजेरनि जानथायखौ दिहुननानै मा मोनो b आरो c बे मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथायखौ दिहुननानै बे बिन्दोनि हमना 2 मोनबाय लायनो बे मोननै बिन्दोनि जानथायखौ हमबाय 3 मोनबाय लायनो ac बे मोननै बिन्दोनि जानथायखौ हमबाय लायनो 5 समान 2 जों 3 जों दाजाबनानै एसेबो 5 ओरैबो 5 ओरै समान जायोब्लानो बे मोनथाम बिन्दोआ से हांखोआरि जागोन जुदि बिदि समान जायाबाथाय से हांखोआरि जानाय नङा ओंखायनो जों मा दिहुननांगोन a आरो c बिन्दो मोननैनि जानथाय आरो a b नि जानथाय b c नि जानथाय दिहुननांगोन जानथाय मसलआनो बेवहायबो जोङो बे कुइसन आं बेखौ सलुसनखौ बेखौ लिरनोसै हमना लानोसै जों बिन्दोफोरखौ हमबाय a 1 5 b 2 3 c -2 -11 बे बिन्दो मोनथामखौ जोङो a b c हमनानै लाबाय बे बिन्दोफोरा गोथों बेवहाय से हांखोआरि होनदों से हांखोआरि एबा गोथों हांखोआरि बिन्दोफोरा से हांखोआरि
जागोन जेब्ला AC समान AB प्लस BC जायोब्ला बिदि जानांगौ अब्ला जों AC दिहुनग्रोनि बेनिखायनो therefore मा AC नैबे मोननै बिन्दोनि जानथायखौ दिहुनग्रो जानथाय मावसुलजों बियो x1 y1 बियो x2 y2 होननानै बुंदों आरो बे अब्ला फर्मुला मथे मा जानांगौ जोंहा रुट अभार x2 माइनास x1 x2 आ बेसे -2 माइनास x1 आ 1 ओमफ्राय होल स्क्वायर होनांगौ प्लास y2 आ बेसे -11 माइनास y1 आ 5 होल स्क्वायर दिहुनना नायसै एखे लाइनावनो लिरनि माइनास जों माइनास प्लास 2 जों 1 जों प्लास खालामबा 3 स्क्वायर दङ स्क्वायर जाबाय 3 स्क्वायर माइनास जों माइनास प्लास सरि सिना माइनासआनो थायो बेवहायबो सिना माइनासआनो थागोन 11 जों 5 प्लास खालामबा 16 होल स्क्वायर बे रोखोम बेखौबो लाइन सायावनो लिरनि माइनासनि स्क्वायर प्लास जाबाय 3 नि स्क्वायरआ 9 प्लास माइनासनि स्क्वायर प्लास जाबाय 16 नि स्क्वायरआ बेसे जागोन 16 नि स्क्वायर 16 ओरै फटाफट थांजाबा नाय 256 जाबाय दाजाबदो 256 जों 9 प्लास खालामबाथाय बेसे जासिगोन 265 बेवहाय AC जानथाया इसिनि जाबाय दानिया मा दिहुननांगोन AB दाना जों AB खौ लादों नैबेखौ लाना ला जोङो बेखौ नांथ'ला बेखौ जों दिहुनजोबखाबाय माखौ लानांगौ जोङो दानिया माखौ नायनांगौ AB बे x1 y1 बियो x2 y2 फर्मुला बायदि लिरलांसै x2 माइनास x1 x2 आ जोंना 2 बेवहाय माइनास x1 आ 1 होल स्क्वायर प्लस y2 आ जोंना 3 माइनास y1 जानांगौ y1 नि माना 5 होल स्क्वायर समान मा जासिगोन बेहा 2 निफ्राय 1 माइनास खालामबा 1 नि स्क्वायर 1 आनो प्लस माइनास 5 निफ्राय 3 माइनास खालामबा -2 थायो होल स्क्वायर 1 नि स्क्वायर 1 प्लस माइनास नि स्क्वायर प्लस जाबाय 2 नि स्क्वायर मा जागोन 4 दाजाबबाथाय 5 बे रोखोम AB खौबो दिहुनबाय दानिया मा दिहुनबावनांगौ AC दिहुनबाय AB दिहुनबाय BC दिहुनबावनांगौ दानिया BC दाना जों बेखौ नांला जों माखौ नांगौ बेखौ थि खालामना ला BC नैबेखौ B निया x1 y1 जाबाय B निया x2 y2 जाबाय BC खौ दिहुननोसै BC x2 माइनास x1 x2 आ बेसे -2 नि x2 -2 x1 आ बेसे 2 -2 होल स्क्वायर प्लस y2 नि माना -11 y1 नि माना 3 होल स्क्वायर बे रोखोम माइनास प्लास सिना माइनासआनो थायो 2 जों प्लास खालामबा 4 होल स्क्वायर प्लास माइनास प्लास किन्तु सिना माइनासआनो थायो बे अनजिमाखौ प्लास खालामनांगोन 11 जों 3 जों 14 होल स्क्वायर माइनासनि स्क्वायर प्लास जाबाय 4 नि स्क्वायरआ जागोन जोंना 16 प्लस माइनासनि स्क्वायर प्लस 14 नि स्क्वायरआ बेसे जागोन 14 नि स्क्वायर ओरै फटाफट थांजाब 4 0 5 6 4 1 बेसे जासिगोन 206 सरि ये 5 जानांगौ 196 जानांगौ 196 बेखौ दाजाबो दानिया 196 जों 16 प्लस खालामबाथाय 2 9 10 11 2 12 दाना नायदो जों AB AC AB BC दिहुनजोब्बाय जोंनो मा जानांगौमोन AC समान AB आरो BC
AB जों BC जों दाजाबनानै जिमान मोनो AC जों समान जानांगौमोन AC ना √265 बेजों प्लास खालामबाथाय बिसिनि जागोन जानाय नङा नायदों जिहेतु AC ओरै जासिगोन आरो AB प्लास BC माने AC जों AB प्लास BC समान जायासै होननानै बेजों प्लास खालामबाथाय √265 मोननांगौमोन जाया प्लास खालामबाथाय जाया बिदि 265 जाया बेजों प्लास खालामबाथाय माने AC नि माना बेसे √265 AB नि माना होननानै √5 प्लास BC नि माना जोंना √212 माने दिनै बेजों प्लास खालामबा बिसिनि जानांगौमोन माने बिसिनि जानाय नङा बेजों प्लास खालामबा ओरै दानना होबाय समान जायासै बेनिखायनो जोंखौ मा सोंदोंमोन बे बिन्दो मोनथामा से हांखोआरि नंगौना नङा दिहुन होनना सोंदोंमोन बे बिन्दो मोनथामा से हांखोआरि जागौमोन जेब्ला नै बिदि समान जानाय मोनबा बेजों समान जानाय मोनबा बेजों बेसोर मोननैजों दाजाबनानै बिसिनि ओंखारनाय मोनब्ला समान जानाय मोनब्ला मा जागौमोन से हांखोआरि जागौमोन दा समान जायासै नालाय होनाय बिन्दोफोरा से हांखोआरि नङा होननानै हांखोआरि नङा होननानै जाबाय बिसोरो बिदि जाहैबाय आरो से हांखोआरि जायासै बे रोखोमनि दा 7.1आव बिदिनो मोनथाम सल्भ खालामबाय 7.1नि बिजाबाव थानाय मोनथाम सल्भ खालामबाय आरो नेक्स्ट क्लासाव आङो बिदिनो बारा गैखाया बेवहाय गासै 10टा कुइसन दंमोन 10टा कुइसननि मादाव मोनसे 2 नाम्बारा मावदिन्थियाव दंखायो बेखौ बिजाबाव नायबानो बुजिगोन बेनिफ्राय आरो मोनसे भिडिअ बानायबावनोसै बे चेप्टार 7.1आव मोनसे भिडिअ बानायबावगोन बे मोनसे भिडिअजोंनो बे 7.1 चेप्टारा जोबगोन दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोनथों